बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। जाय समाव आसाम सरकारा हाथियार दैग्रा आफादफोरखौ फोजोबस्रांनाय एबा गैया खालामनायनि बाथ्रा बुंबोबाय थादों, बे समावनो आलफा उदाङाव दैबाना बायदि ज' लाइमोनफोरखौ जयेन जाहैनायखौ नुनो मोनगासिनो। सानै सिख्लानि उनाव सानै लाइमोन सेंग्राया आलफायाव जयेन जानायनि सन्देह। बे सानैनि गेजेराव सासेया बर' लाइमोन। तिनसुकिया जिल्लानि मार्गेरिटानि 3 नं माकुम फोथारनि गणेश खाख्लारिनि फिसाज्ला रुपम खाख्लारि आरो लेखाप्पानि टिपंनि जुगेन बरग'हाइनि फिसाज्ला अकन बरग'हाइया गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दं, जायनि थाखाय आलफायाव जयेन जानायनि सन्देह जायो। मोनसे गोजोनथाव रादाब। बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोम आरो दोरोङारि हारिमुनि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनो महाराष्ट्र रायजोनि आलिबागाव श्री गुरुजी माहारियारि बान्थाखौ गथायो। बे बान्थाखौ आजावो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। सुबुंथिया दाबो थांनानै दं, बियो फोरमान जाबाय। फ्राय 5 बोसोरनि उनाव दावहारु ब्रह्मआ गावनि न'आव सफैफिनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आइ थानसार क'क्राझार गामिनि दावहारु ब्रह्मआ 5 बोसोर सिगां गावनि आंगो बिसि आरो 3 गथ'फोरखौ गारलांनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय बोसोरसे उनाव न'आव गिदिंबोफिननाय समावनो ट्रेनाव जाब्रबथाय जानायनि खौरां मोननाय जादोंमोन। गोबां बोसोर बारलांब्लाबो जेबो खौरां मोनैलाय न'खरनि सुबुंफोरा थैबाय साननानै लाबायमोन। नाथाय 4 बोसोरनि उनाव अन्ध्र प्रदेशनि गंसे देहा फाहामसालियाव 4 बोसोर फाहामथाय होनायजों आरो बै ओनसोलनि गंसे NGOनि जोथोन आरो नाजानायाव दावहारु ब्रह्मनि जाब्रबथायजों गोसोखांथि गोहो गोमानाय गोहोआ फैफिननायनि उनाव फेसबुकनि गेजेरजों फोसावनायाव न'खरनि सुबुंफोरजों लोगो मोनफिननायनि खाबुखौ मोनफिनबाय। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि उकिल अब्दुल कादिर मियाया खौरां मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों उकिल बिथाङा हाग्रामा महिलारिनि हेंथायै मानो केस होदोंमोन बेखौ फोरमायना होयो। हाग्रामा महिलारिया थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारियाव प्रमद बर'आ COVID-19 जादों आरो दायो BJPनि देहा फाहामसालियाव दं होनना बिबुंथि लाखिदोंमोन। बेबायदि बिबुंथि लाखिनायनि थाखायनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि हेंथायै केस होदोंमोन। बे केसआवनो मैया हाग्रामा महिलारिया बिजिरसालियाव हाजिर जानायनि उनाव जामिन मोनदों आरो बे जामिना अरायथा। बे केसआ जोबजासिम हाग्रामाया जामिन मोनदों होनना उकिल बिथाङा फोरमायो। भारत बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला दिनै आरो गाबोन सा-सानजा भारताव अखा हानायनि सम्भावना दं। सा-सानजा भारताव बारहुंखा आरो बरफ अन्थाइ गोग्लैनायनि सम्भावना दं होनना भारत बोथोर बिगियाना मिथिहोयो। सा-सानजा रायजोनि गेजेराव अरुणाचल प्रदेशआव गोबारै अखा हानायनि सम्भावना दं होननाबो मिथिहोयो। मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा दासिमबो राङारि अनसुंथाइखौ मोनाखै। मुंख्लं जानाय NDP सोद्रोमाफोरनि नखरनि सुबुङा दासिमबो सरखारि खाबु आरो राङारि अनसुंथाइखौ मोनैनि अजद। मुंख्लं जालांनाय NDP सोद्रोमाफोरनि नखरनि सुबुंफोरा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि रायमना नब्लाङाव ज' जानानै सावरायमेल खुङो। बे सावरायमेलनि गेजेरजों मुंख्लं नखरनि सुबुंफोरा BTR सरकारा थाबैनो बिथांमोननि मोननांगौ राङारि अनसुंथाइ आरो सरखारि खाबुखौ होनांगौ होननानै दाबि खालामो। मुंख्लं नखरनि सुबुंफोरा NDP सोद्रोमाया 4 थैदोंमोन नामा होनना सरकारखौ सोंथि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।